खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफादनि बोसोरारि जथुमा साननैनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै जानानै थाङो। हाबाफारि बादि दिनैनि गेवलां मेलखौ बेखेवगिरि महरै बाहागो लाफैयो BKWSCनि CEM मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। बाहागो लानानै फोरमायो 2020 मायथाइनि गोजोन गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिखौ गासैबो सागानगिरि आरो दैदेनगिरिफोरा ज' जानानै खनसेबो सावरायनाय जायासै आरो जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ ना मागौ बेनि सायाव सावरायनाय जायाखैसै। बेनि अनगायैबो फोरोंगिरि थिसननायनि आरो साख्रि मोननांगौनि खाबुफोरखौ आसाम सोरखारा जोंनि आफादफोरनि आरो बर'फोरनि लुबैनाय बायदि मोजाङै मोजां मावना होआबा सोमावसारफिननाय जागोन। आरो कार्बि आंलंनि बर'फोरनो हाजोआरि ट्राइबेल गनायथि मोननांगौनि बे गोजाम दाबिखौनो दिनैसिमबो मावफुंना होआखै आसाम सोरखारा। बेनि अनगायैबो NDFB आरो एक्स बिएलटिफोरनि रिहेबिलिटेशनखौ दिनैसिम मावफुङाखै आरो बेनि अनगायैबो NDFB आरो एक्स बिएलटिफोरनि रिहेबिलिटेशनखौ दिनैसिम मावफुङाखै आरो रावनि बायदि मोननाय मोनैनि जों सोलोंथाइ बेफोर गासै लानानै सोमावसारनायनि लामायाव थांनो हागौ। सरकारा थाबैनो बैफोर दाबिफोरखौ खोनासङाब्ला आरो सम थानायावनो सुस्रांनानै होआब्ला सोमावसारफिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों BKWSCनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां मिहिनेश्वर बसुमतारी बिथाङा। 27 जानुवारियाव जिहेतु जोंनि बर'निनो सासे समाज सिबियारि NDFB मुङाव बिथाङा सोमावसारारि दैदेनगिरि बिथाङा दिनै सागान होखांनायनि उनाव सान्ति सुक्ति जाखांनायनि उनाव नोंथांमोनजों जयै सागान होखांनायनि उनाव बिथाङा आख' फिन जेलाव थांफिनबाय। बिथांनि सायाव नोंथांमोना मा नाजागोन उदां अख्राङाव लाबोनो थाखाय? बेयो दुखुनांथाव बाथ्रा। आं गिबियावनो दुखु मोननायखौ फोरमायो। गुबैयैहाय रन्जन दैमारिया NDFBनि सासे गायसनगिरि आफादगिरि। बिथाङाबो बर' हारिनि थाखाय गावखौ बावसोमबोना हाबा मावबोदों। नाथाय बाथ्राया जाहैबाय जोङो नंगौ थांनाय 2020 मायथाइयाव आरो 27 जानुवारियाव गोदान दिल्लीयाव भारत सरकारजों आरो बर'फोरनि माहारि आफाद द्राइबर फरायसा आफाद NDFBनि मोनब्रै हानजा आरो जों खौसेथि बर' सुबुं आफादा थामथि बर'नि गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोन। बेवहाय रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय दिहुननानै लांनानै बिथांखौबो मुंसाइ होनाय जादों। जों सानदोंमोन मुंसाइ होहैलायनायसिम जेराव लांबाय बिथांखौ होमबा एक्सकिउस खालामबाय दायदसफोरनिफ्राय बिथाङा माने मोनसे बेरेखा जि मोनसे दाय होजानानै बेयो जोबथेसालियाव जोबनानै दोनजादों। बेनिफ्राय बिथाङा लामा मोनबाय होननानै जों फोथायदोंमोन। गमामायैनो नाथाय मा जाफैखो फैनानै जों नुबाय मा गोरोबथानि माखासे सान थांनायनि उनावनो बिथांखौ आरो जोबना दोनफिननाय जादों। बे दुखुनांथाव बाथ्रा। दा बाथ्राया जाहैबाय जोङो जाय आफादफ्रा जयै जोङो गोरोबथायाव सागान होदोंमोन दिनैसिम जोङो बे गोरोबथाफोरनो माने गोरोबथायाव सागान होगिरि आफादफोर आरो जोङो दैदेनगिरिफ्रा माब्लाबाबो ज' जानानै बिथांखौ जे सख'नांगौ बा गहोनांगौ जोबथेसालिनिफ्राय बे आयदायाव जोङो दिनैसिम जयै रायलायनायानो जायाखिसै। दुखुनांथाव बाथ्रा। आरो दिनैसिम जोङो जायफ्रा बायह्रायाव दङ दैदेनगिरिफोर सागानगिरिफोर जोङो बुंनो थाङोबा दिल्लीयाव थांनानै हम मिनिस्टारानो जा प्राइम मिनिस्टारानो जा जों खावलायहैयाखै बुंहैयाखै जे बिथांखौ हगारनांगौ होननानै। दा बे दुखुनांथाव बाथ्रा जादों। ओंखायनो आं खावलायनो लुबैना बे थागोन थाबैनो जोङो जायफ्रा सागानगिरि बिथां प्रमद बर' जाय बिटिआरनि दिनैहाय गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांनि दैदेननायाव बा जोङो गासैबो जायफ्रा सागानगिरिमोन थांनानै खेबसे दिल्लीयाव थांनानै जोङो आं सानो न'खर बिफाननि मन्थ्रिखौ मोजाङै बुंहैयोबा प्राइम मिनिस्टारखौ जोङो खावलायहैयोबा राजखान्थिनि मोनसे दाबि बा जों नारसिननाय खालामहैयोबा माबा मोनसे लामा ओंखारगोन आंहा फोथायनाय दङ। बाथ्रा बेल' दा सिगनेटारि अर्गानाइजेसन हिसाबै दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफाद NDFBनि हान्जाफोर मोनब्रै आरो खौसेथि बर' सुबुं आफाद ज' जानानैबो दिनैसिम दिल्लीयाव थांनानै जयै रायलायहैनाय जायाखै। दा ओंखायनो आलादा आलादा थाङो रायलायहैयो। बावहाय सरकाराबो मा बुजिनानै दङ बेबो साननो गोनां बाथ्रा। आरो हारसिं थांनायाव माबा मोनसे हारसिंनि सार्थनि थाखायसो फैदों बेबायदिबो हयथ' बुजिजादोंबो जानोबो हागौ। आरो हारसिं थांनानै मावनो थांनाय आरो जयै थांनानै मावनाय बावहाय फाराग थायो। ओंखायनो आंनि खावलायनाया बे थागोन मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो आरो दुलाराय बर' फरायसाफोरनि दैदेनगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौबो ओरैनो सिगनेटारि अर्गानाइजेसन हिसाबैबो आफादफ्रा थांनांगौ जयै थांनांगौ। आरो जोङो सिगनेटरि जायफोर दंमोन दाखालि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव सिगनेटरि जायफोर जोङो दैदेनगिरिफोर
जोङो मुंसाइ होदोंमोन सागान होदोंमोन बे मुंसाइ होगिरि सागान होगिरिफ्राबो ज' जानानै खेबसे थांनायखौ आं लुबैदों मा मोनसे डेभेलप जायो जाया बे जों नाजानांगोनथ' नाजानायाथ' गोरोन्थि नङा आरो आं सानो बयबो नाजालायनानै जुदि गमामायैनो रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थांखिखौ लानानै सरकारखौ नारसिनोबा बुङोबा लामाया निस्सय ओंखारगोन होननानै आं फोथायनाय दं रायलायनायनि रोंनायनि मोनसे खाबु खालामना होनांगौ खाबुआ बेखौनो खालामदेरनायखौ लुबैदों बिजोंखौ थिसननायनि आगोल नंथाराबाबो बर' राव सोलोंनायनि मोनसे सोलोंनायनि खाबु होनांगौ होननानै जों खावलायदों जों बुंदों बेयाथ' जोंनि आगोलावनो जोङो बुंनाय बायदि बर' थुनलाइ आफादाबो थांखि लाखानाय बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसाफोर खौसेथि बर' सुबुं आफाद जों रायलायबोबाय थाखानाय दा बे खाबुखौ जोङो होनो थाखाय जोङो रायलायगोन आरो जोङो थाबैनो बेखौ मा मावनो हायो बेनि थाखाय राव सोलोंनायनि थाखाय बर' रावखौ सोलोंनायनि थाखाय जों खामानि मावो बाथ्राया दा बे जोङो सरकारनि फारसे जोंनि खौसेथिखौ लाखिनानै जा नारसिननांगौ जोंनि दाबि माखासे आद्रा थानायखौ जाफुंहोनांगौनि बिबान थाबाय ओंखायनो दिनै बर' रावा जेराव आसामाव दुलाराय आसामाव बाहायजायाखै वायरास जोंनि बर' रावा भारत संबिजिरजों गनायथि मोननाय मोनसे रावसै ओंखायनो मालायाबो थांनानै थादों रावा गुबुननि रावखौबो जों हिंसा खालामा जोंखौबो हिंसा खालामनाङा जोंनि रावाबो दावगानांगौ मानोना दिनै बुंनो थाङोबा नर्थ इस्टआव बुंनो थाङोबा बर'आनो ट्राइबेलनि गेजेराव नाम्बार 1 बा बांसिन सुबुं अनजिमा थानाय हारि बे हारिनि रावा दिनै जि मोनसे मान मर्यादाखौ मोनबाय भारत संबिजिरजों गनायथि मोनबाय बे रावा दुलाराय आसामाव बाहायजानांगौ जों बेखौ लुबैगोन आरो बे जोंनि दाबि थागोन खौसेथि बर' सुबुं आफादनि आरो जों हास्थायो बर' कालचारेल वेलफेयार अट'नमास काउन्सिला बेखौ जोङो लुबैयो आरो बेजों लोगोसे फोरोंगिरिफोरखौ थिसननायनि जि खाबु बा दिनैहाय सोरबा रिटायारमेन्ट जालांबाय सोरबा थैबाय बे जि मोनसे गोमालांनाय बा जि मोनसे साख्रि मोननांगौनि खाबुफोर बेखौ जोङो आसाम सरकारा जों लुबैनाय बायदि जोंनि आफादखौ लुबैनाय बायदि बर' हारिया लुबैनाय बायदि जुदि मावना होयो जा बेवहाय बुंनांगौ जेबो गैया नाथाय जोंनि नुनायाव एसे दुखुनांथाव बियो ओंखायनो जोङो सोमावसारनायनि बाथ्राखौ दा एसे एनै बुंनोबो गोनां जादों आरो गमामायैनो सुफुंना होनो नागिरथाराबा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बे मोनसे बिगरास मोनसे मुभमेन्टनि महरखौ लानो हागौ मानोना दिनैहाय कार्बि आंलंनि मोनसे जि हाजारि ट्राइबेल गनायथि मोननायनि बर'फोरखौहाय बेबो जाफुङाखै बे गोजाम दाबि आरो बे गोजाम दाबियानो दिनैसिम जाफुङाखै आरो फारसेथिंजाय दिनैहाय जोंनि राव थुनलाइनि जोंनि हारिमुनि जि बाथ्राफोर बुङो बेखौ सरकारा जेरैबायदि मावफुंना होनांगौ बिनि फारसेबो जोङो बारा गोसो होनाय नुवाखै बेबो मोनसे दाबिहाय NDP सारेन्डारनि आरो एक्सबिएलटिफोरनि जि मोनसे रिहेबिलिटेसन खामानिबो दिनैसिम जाफुङाखै दा बेफोर गासै साख्रि बाख्रि मोननायखौनो बुं बबेबा जोंनि रावनि बाहायनो मोननाय मोननि बाथ्राखौ बुं जोंनि सोलोंथाइ बाथ्राखौ बुं गासैबो माबाफोरखौ लानानै जोङो सोमावसारनायनि लामायाव हयथ' थांनांनो हागौ जुदि सरकारा जोंनि दाबि दावाफोरखौ खोनासंनानै सम थानायावनो सुफुंनानै होआब्ला बेखौ जोङो रोखा खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव बोसोरसालिया आलासि महरै बर' गावहायुङारि আমি মেমোরেন্ডাম লঘু কৰি আহিছো 2 মান কিন্তু কাৰ্যকৰী কৰা নাই এতিয়ালৈকে আৰু অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী আমি বহুবাৰ লগ কৰিছো गोबां जेंना বেফোৰनि সায়াও আমি লগ কৰিছো नोंथांमोननि काउन्सिलाव खामानि मावगोन ना আমি লগ কৰিব গলে অকলে না যায় खोला गवालपाराथ' नङा खोला कामरुप खोला कामरुप जिल्ला आफाद खौसेथि बर' सुबुं आफादनि सेथि बोसोरसालिया जथुमा दिनैहाय गेवलां मेल बेयो चौधुरी घाट लुथुमापारा खेल फोथार गोबर्धन बेवहाय जादों साननैनि हाबाफारि लानानै 19 आरो 20 अक्ट' दिनैथ' जोबथा सान बेवहाय आंखौ मेल बेखेवगिरि हिसाबै लिंहरदोंमोन नुजाफैबाय फैनानै खोब मोजां मोनदों रायजो राजाफोरखौ लोगो मोनफैनानै जेंनाफोरखौ मोनथिफैनो मोननाय जादों दा बाथ्राया जाहैबाय सासे मेल बेखेवगिरि हिसाबै जि जेंनाफोरनि सायाव आं दायनैसो बाथ्रा बुंदों रायजो राजाफोरनो मोनथिहोनाय जादों बेखौनो आं बुंदों राव रोंनायाथ' बर'नि गेजेराव गोबां जिल्लायावनो दं जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेरजोंनो बै समाव सोमावसारनाय समाव बा जों हाबा मावबोनाय समावनो बेखौ जों रोखा रोखा जाबोदों मोनथिबोदों बबे जिल्लायाव गोबां अनजिमानि राव रोंगौ रोङा बे जोंनो मोनथिखालायखायामोन दा समना फैबाय मोनसे मा जे जोङो काउन्सिल मोनफैबाय काउन्सिल मोननायनि उनावहाय जोङो दिनै रायजोनि थाखाय जौगानायनि खामानि मावनांसिगौ नाथाय सरकारा माखासे जाहोननि थाखाय रांखौ हरनो हायाखै बे हायैनि जाहोनखौथ' बुंनायानो जाहैबाय
जे थांनाय बोथोराव बोसोरनिया जानोसै कर'ना भाइरास कभिड-19नि थाखाय बिश्व बा बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबदों आरो बिनि थाखायनो भारत हादरावबो रांखान्थि हालोदा बारा मोजां नङा आरो बुहुमनि रांखान्थि हालोदा जौख्लबनायलाय जोंनि भारत हादरनि रांखान्थियाबो गोहोम गोग्लैफैदों आरो बे गोहोम गोग्लैनायानो जोंनि आसाम रायजोआवबो दा गोहोम गोग्लैनायनि जाहोनाव थाब जोंनो रां हरनो गोसो दंब्लाबो हायाखै बेखौ जों बुजिबोदों बा मोन्थिबोदों दा अब्लाबो जोंना मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थाबैनो नैबे फेब्रुवारि दानाव रांखौ हगारगोन होननानै बुंदों हरगोन होनना बुंदों जोंनि काउन्सिलावहाय दा रांखौ मोनोबा मा मावगोन मा मावा बेथ' जोंहा माने माखासे बिथांखिफोर लानाय दंखायो बेनि थाखाय जों सरकारनोबो गथायना होखाबाय बिथांखिफोरखौ बेनि सायाव दा बाथ्राया जाहैबाय राव रोङै बर'फोर जोंनि बर' फिसाफोर जेराव रायजो जानानै दङ बिथांमोनहाबो दिनै गोसो जाबाय रावखौ रोंनो थाखाय बुजिनो थाखाय मोन्थिनो थाखाय बेखौ लानानै बिथांमोनहाबो रायलायदों बुंदों जोंखौ खावलायदों जे जोंनो बर' राव